Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव। दा गोबांथार दुखु फोरमायदों बेनो जाबाय इउथ्सआ बुंदों जे दानि गोदान सरकारा ग्रेड 3 ग्रेड 4 टेटखौ साख्रि होमारला नामा एबा गोदान सरकारखौ जि आसा खालामदोंमोन थांनाय बाराव जि सरकारा माखासे आद्रा खालामलांदोंमोन बेखौ गोदान सरकारा मावफुंगोन होननानै गोबां इउथ्सआ आसा खालामदोंमोन नाथाय दासिमबो साक्सेस जायासै। बे बाथ्राखौ आं बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों कमेन्ट सेक्सनाव गोबां इउथ्सफोरा। दा बेखौनो जों सावरायगोन 10 मार्चनि सिगां साख्रि होनो हागोन ना हामारला ग्रेड 3 ग्रेड 4 टेटखौ एबा साख्रि होनाय पावारा आसामनि सिमावसो दङ नामा बेनि सायावबो जोङो सावरायगोन। मानोना बेफोर गोबां कमेन्ट्स फैदों बेखौनो जों बाव कभार खालामगोन। दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा जों फार्स्टआव प्रायरिटि होदों टेटनि रिजाल्ट एलपिइउबि बिटिसि टेटनि सायाव। दायो जों फैबाय बिटिसि पर्टेलाव टेटनि सायाव फैनाय लोगो लोगो जों नटिसखौथ' मोनखादोंमोन, बेनो जाबाय 18आ लास्ट डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामनायमोन। नाथाय इएम बिथाङा प्रेस मिटआव बुंनाय बादिब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसना सिलेक्सन कमिटिया दासिमबो खालामगासिनो दङ एबा सोलिगासिनो दङ, जोबाखै होनना बुंदों। आरो साख्रिखौ जिनोखि मेरिट लिस्ट होनांगौना बेखौ होनो हागोन ना हाला एसे गोनो गोथो जागासिनो दङ। माने इलेक्सननि सिगां होबा माबाफोर एसे बेले बेजे जागोन नामा किजानि बिथाङा बेखौ सानदों आरो। दा आंनिबा एबा जोंनिबा इउथ्सफोरा जिनोखि हास्थायदोंमोन जे मेरिट बेसिसाव साख्रि होयोबाथ' जेबो गिनांगौ गैया, डाइरेक्ट काट अफ थाखायो नालाय होयोब्ला मोजां होननानै गोबांथार कमेन्ट सेक्सनाव माने बेबायदि टाइपनि डिसकासन जागासिनो दं। स' आइ हप बिटिसि सरकारा जाहाथे टेटनि रिजाल्टखौ एमसिसिनि सिगां जाहाथे साख्रिखौ होयो। दा एमसिसिया माब्ला नांगोननो बेखौ रावबो मिन्थिया, नाथाय जों मोनसे रेफारेन्सखौ लानो हायो। सिएम बिथाङा आसामनि सिएम बिथाङा नैबे 10 मार्चआव 10 मार्चआव अरुण'दय 9000 रां सोगोन होनना बुंदों। अब्ला बेनिफ्राय जों मोनसे सिगनेलखौ जों मोननो हादों जे 10 मार्चनि उनावसो एमसिसिया नांनो हागौ। नङाबाथ' एमसिसि नांबाथ' स्किम लन साख्रि होनो हाया नालाय किजानि 10 मार्चनि उनावसो नांनो हागौ आरो। जुदि इनकेस जुदि एमसिसिया थाब नाङोब्ला जेरै हमना ला 2 तारिख आरो 3 तारिख मार्चआव नाङोबा हले अरुण'दय 9000 मोननांगौआबो मोननाय नङा। माने एमसिसि नांबा होनो हाया नालाय। जुदि गभर्नमेन्टनि खोथा जुदि बाजेट दंखायोबा जुदि 3 तारिख 2 तारिखआव नाङोब्लाबो एडभान्स रांखौहाय सोनो हागौ, बेनो जाबाय 9000। अके, बे समजों लोगोसे मोनथिसिगोन आरो। दा अब्ला जों हमना लाबाय 10 मार्चनि उनाव एमसिसिया नांगोन। जास्ट एग्जाम्पल हमना ला 14-15 मार्चआव नांबायनो, जास्ट एग्जाम्पल। अब्ला बिटिसिनि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा, मानोना 10 मार्चसिम साख्रि होनो हानाय टाइमखौ मोनगोन बिटिसि सरकारा। अब्ला टेटनि रिजाल्टखौ होनो हायो बिटिसिया टेटनि रिजाल्टखौ। नाथाय इएम बिथाङा बुंनाय बादिब्ला एसे बायदिसिना इसु दं जानांगौ सिङावहाय, माने टेक्निकेलि प्रब्लेम जादों जानांगौ। दा बेखौहाय उनावसो मोनथिसिगोन जे माबाफोर जुदि टेक्निकेल जुदि प्रब्लेम जादोंबा किजानि रिजाल्टआ माने सिचुवेसनखौ नायनानै एबा इलेक्सनखौ नायनानै होआबो जानो हागौ, बे टाइपनि जानो हागौ आरो। थ' आइ हप जाहाथे पजिटिभ आपडेटआ नेक्स्ट लेभेलाव फैयो बिटिसि सरकारनिफ्राय, बेनो जाबाय टेटनि सायाव। दा जों थांसैलाय सिएसबिनि सायाव ग्रेड 4खौ जों सावरायगोन। जों ग्रेड 3खौ जों बाव दोनथ'नोसै। दा जों सावरायगोन अनलि ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट। दायो जों फैबाय ग्रेड 4आव, मानोना गोबांथार इउथ्सफोरा मेक्सिमाम रिजाल्टखौ नेगासिनो। बेनो जाबाय ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट। मानोना बिनि प्रसेसा जोबोर सर्टमोन, जेराव अनलि बाइबा टेस्ट जादोंमोन आरो बे बाइबा टेस्टआव 20 एबा 30 मार्क्सआ दङमोन, बेखौ अफिसियेलि एनाउन्स खालामाखैमोन। दा बेनि प्रसेसा अनलि बाइबा टेस्ट, जेराव 193 पस्ट दङमोन अफलाइन हिसाबै एप्लाइ खालामनाय आरो 275 दङमोन, बेनो जाबाय अनलाइन एप्लाइ खालामनाय। दा बिनि गासैबो प्रसेसा जोबबाय आरो सिएसबिजों खुंजानाय बे बाइबा टेस्टआ जोबनानै जायनो एक्सेलेन्ट मारिदों एबा मोजां पारफरमेन्स होबोदों बिथांमोना गोबां आसा खालामगासिनो, बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रिखौ। नाथाय दुखुनि बाथ्रा, थांनाय बारनि सरकारा बे रिजाल्टखौ होनो हायोमोन, नाथाय रिजाल्टखौ बिथांमोनाबो होलांनो हायासै बे ग्रेड 4खौ। दा बेखायनो एथ' मोजां बाइबा टेस्ट जाखानायखौ होलांनो हायासै, गोबां दुखुनि बाथ्रा, बिथांमोनाबो गालांबाय। आरो जेनोखि दायो गोदान सरकार फैबाय, नैबे ग्रेड 4 बाइबा टेस्टनि रिजाल्टखौ बिथांमोनाबो दासिम पाब्लिस खालामनो हायाखै। माने दा कनफिउसआ बेसो जे बिटिसि सरकारनाव साख्रि होनो हानाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ दङ, नाथाय बेखौबो दासिमबो जोंनि बिटिसि सरकारा गोदान सरकाराव मावफुंजोबनो हाथ'वाखै। दा माबाफोर टेक्निकेलि इसु जादों नामा बेखौसो दा मोनथियाखै, एबा केन्सेल थांगोन नामा बेखौबो मोनथियाखै। नाथाय ग्रेड 4आव केन्सेल खालामनांगौब्ला गोबां दुखुनि बाथ्रा, मानोना बाइबा टेस्टल' खामोन नालाय, बाइबा टेस्टखौ लाखांजोबखाबायमोन। दा जियानो जा बे उननि बाथ्रासै, नाथाय जों बयबो आसा खालामदों जाहाथे नैबे ग्रेड 4खौ बिटिसि सरकारा गोसो जायोबा 10 मार्चनि सिगां होनो हायो। मानोना 10 मार्चसिम टाइम मोनोबा, नाथाय नैबे फेब्रुवारियावनो होगोन बादि कन्डिसन जिनोखि सर्सआव मोनदोंमोन, दा बेखौ बिथांमोना हल्ड खालामगोन ना दोनगोन ना रिजाल्ट होगोन बेखौ समाजसो मोनथिसिगोन। नाथाय गोबांथार इउथ्सआ आसा खालामदों जाहाथे ग्रेड 4 साख्रिखौ होनांगौ होननानै, मानोना बाव अनलि बाइबा टेस्ट जादोंमोन। अके, दा गोबाङानो कमेन्ट्स खालामदों जे
जेनाखि ग्रेड 4 आव इलिगेल जादों होननानै रिजाल्टआनो दासिमबो ओंखाराखै अब्ला इलिगेलखौ जों बोरै मिन्थिखो बेबो मोनसे बिग कुइसन दा जियानो जा आई होप जाहाथे रिजाल्टआ पजिटिभ आरो लिगेलाव फैयो जायनो मोजाङै पारफरमेन्स होदों जाहाथे बेखौ दानि गोदान सरकारा रिजाल्टखौ होयो बेखौनो जों खावलायबाय दा बेखिनियानो आरो दा आसा खालामो जाहाथे बिटिसिआ बेनि सायाव नोजोर बोयो इयुथ्सखौ नायनानै मानोना जाय एग्जाम होदों इन्टारभिउ होदों बिथांमोनासो खस्थ' मोनदों बिथांमोनासो बुजियो मानोना नैबे ग्रेड 4 आव गोबांथार प्रसेसिं एप्लाइ खालामदोंमोन जेरै आईपीओ दानदोंमोन जेराव आईपीओखौ गोबां नागिरबा मोनाखैमोन गोबांथार माने प्रब्लेम जादोंमोन इयुथ्सफोरा गोबां खस्थ' मोनदोंमोन आरो जेन थेन एग्जाम फिस दाननानै एप्लाइखौ खालामदोंमोन आरो थांनाय बारनि जेनाखि सिएसबि बिथांमोना गोबां गोरोन्थि खालामदों ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनायाव मानोना बिथांमोना मोजां गाइडलाइन्स होआखै जे मोनसे एप्लाइ खालामनायजोंनो गासैबो इन्टारभिउखौ होनो हायो बेबादि टाइपनि मोजाङै माने गाइडलाइन्स गैयामोन जायनि जाहोनाव सासेयानो मोनबा बेनिफ्राय मोनद' बा 7, 8, 9, 10 पस्टआव एप्लाइ खालामनानै हाजार एग्जाम फिस थांनायखौ जोङो नुनो मोन्दों जेराव प्रपार डिटेल्स गैयैनि जाउनाव नाथाय इन्टारभिउ टाइमाव मोनसे एडमिटजोंनो इन्टारभिउखौ होनो मोननाय बेबादि टाइप खालामना होदोंमोन दा सिस्टेमा एसे थांनाय बारा एसे माने जिनिखि जानांगौमोन आपग्रेड जानांगौमोन जायाखै जाहाथे नेक्स्ट लेभेलाव सिएसबिआ जाहाथे जिनिखि गोदान साख्रि होयो अब्ला जाहाथे कम्बाइनखौ जाहाथे बुजिनानै कम्बाइन मोनब्रै एप्लाइ खालामबा गांसे एडमिटजोंनो एग्जाम लिरनो हानाय जाहाथे बेबादि खालामो आरो जाहाथे बेले बेजे खालामा बेखौनो जों खावलायहरबाय नैबे भिडिअनि गेजेरजों दा बेनोमोन आरो जाहाथे रिजाल्टआ थाबैनो ओंखारबोयो ग्रेड 4 आरो लोगोसे टेटआ बेखौनो जों बाव खावलायबाय